हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बड' जोबनो समाव बरना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आं बे भिडिअ'जों नोंथांमोना जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 नि एग्जामनि रिजाल्टखौ माला मोननो हागोन बिनि बागै आं एसे आपडेटखौ नोंथांमोननो हरनो सानदों दे नोंथांमोनाबो माने गोबांनो आंनियाव एसएमएस हरनानै सोंहरगासिनो दङ नालाय बे ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 नि एग्जामनि रिजाल्टखौ माला मोननो हागोन बिनि बागै एसे खोन्थाहरना नोंथांमोना एसएमएस हरगासिनो दं आरो डेटखौ सोंहरबाय थादों माला मोननो हागोन दा बेनिखायनो आं बे भिडिअ'खौ लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना गासिबो बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौआनो जोंहा बे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंखादोंआनो जोंहा बे दुर्गा फुजानि सिगां मोनसे रिजाल्टखौ होगोन होननानै दा बेहाय ग्रेड 4 नि एग्जामनि रिजाल्टखौसो होग्रोगोन ना ग्रेड 3 नि एग्जामनि रिजाल्टखौसो होग्रोगोन बिनि बागै दासिमबो जेबो फिक्स निउस ओंखारना फैयाखै एबा आपडेटआ दासिमबो ओंखारना फैयाखै दे दा बेनिखायनो नोंथांमोना सप्तासेखौ खुनु रोखोम नेबावदो लोगोफोर जायखिजाया नोंथांमोना दुर्गा फुजानि रिजाल्टखौ मोनखासिगोनानो आरो मोनसे खोथाबाव बे रिजाल्टआ जेनेबा दाख्लैबावसो जोंहा ग्रेड 3 नि सिङावनो ड्राइभारनि 11 सेप्टेम्बर खालि जोंहा ड्राइभार साख्रिनि थाखाय एग्जामा जानानै थांदों नाथायबा बे जेनेबा बे ड्राइभारनि पस्टआथ' जोंहा बारा गैखायामोन 1000 नि एसे बारामोन दा बेनिखायनो बेखौ बुंनो हानाय नङा जेनेबा ग्रेड 3 नि एग्जामनि रिजाल्टखौसो सिगां होगोन ना ग्रेड 4 नि एग्जामनि रिजाल्टखौसो सिगां होगोन बिनि बागै दा बे भिडिअ'जों आं नोंथांमोननो फिक्स खोथाखौ बुंनो हानाय जानाय नङा दे नाथायबा मोनसे खोथा जायखिजाया नोंथांमोना बे अक्ट'बर 1 थारिख नङाबा 2 थारिखआवबो रिजाल्टखौ मोननो हानाय जानो हागौ जुदि बे सेप्तेम्बर मासावबो बिथांमोना रिजाल्टखौ होआबो जानो हागौ नाथायबा होगोनबा बिथांमोना जायखिजाया बे जोबनाय मासावहाय होनो हागौ आरो 28, 29, 30 बिनिफ्राय 1 थारिख 2 थारिख बेखिनियावनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना खुनुरुखुम एसे नेबावदो रिजाल्टखौथ' नोंथांमोना फुजानि सिगांनो जायखिजाया मोनसे नङा मोनसे मोनखागोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना आपडेटल' थाबानो जाबाय चेनेलाव आं नोंथांमोननो जेब्ला रिजाल्टखौ होगोन अब्ला WhatsApp ग्रुपआवनो आं नोंथांमोननो शेयार हरखागोन लोगोनो आरो आं भिडिअ बानायनानैबो खोन्थाहरगोन नोंथांमोना माबोरै रिजाल्टखौ नायनांगौ बिनि बागै दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा आरो माबाफोर सोंनांगौ दङबा दायो नोंथांमोना बेनि बागैनो साख्रिनि बागैनो भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो माखासे जोंहा स्किल टेस्ट इन्टारभिउ बेफोरबायदि जागोन बिनि बागै आं एसे उनावहाय भिडिअ बानायगोन दे जेब्ला रिजाल्ट मोनखाङो बिनि उनाव आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन जेनेबा जोंनि इन्टारभिउआ माबायदि जानो हागौ माबायदि कुइसन सोंनो हागौ बिनि बागै आं आपडेट लाबोगोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों